खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानि जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे गोदान खौरांखौ थाबैनो मोननो हायो। बुहुमनि बर'फोरा खौसेयै आवगायलांनो हानाय बायदि बिटिआर सरकारा अरुणाचल प्रदेश सरकारजों खौसेयै हाबाफारि लागोन। अरुणाचल प्रदेशआव थानाय बर'फोरनि समाजारि हारिमुआरि जेंनानि बुजिलायनाय आयदानि सायाव मोनसे सावरायलायनाय हाबाफारि खुंनाय जागोन। बे हाबाफारिखौ अरुणाचल प्रदेशनि राजथावनि इटानगरआव खुंफुंनाय जागोन। बाक्सानि सालबारियाव सोमोनांथाव जाथाय। सालबारिनि मथङा फल्ला दैमायाव गोग्लैनानै सोमोनांथावै गोमादों सासे लाइमोना। गोमानाय लाइमोना खुस्राबारि गामिनि 28 बोसोर बैसोनि दुक्कु मालाकार। जौ लोंनानै फेनानै मथङा फल्ला दैमायाव साथाम लोगोजों दुगैनो फैदोंमोन लाइमोना। नाथाय हरखाब दैमायाव गोग्लैनानै गोमोथावै गोमादों। जाथाय जानाय जायगायाव पुलिसफोरा नुजाथि फैनानै लाइमोनखौ नागिरदोंमोनब्लाबो दासिमबो लाइमोनखौ मोननो हाथ'वाखै। बिक्रम हरिजन, बिजय हरिजन, रूपकुमार मालाकार मुंनि साथाम लोगोनि सायाव सन्देह खालामदों दुक्कु मालाकारनि बिसिया। फुंनिफ्रायनो साथाम लोगोजों लोगोसे पार्टिबो खालामदोंमोन गोमानाय दुक्कु मालाकारा। खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।